आइजोफोरा नै साकुनि हादों नंगौ पियास होदों मा होदों बेयाव आरो बिट्रु होदों आरो हाइजें आरो बानलु पियास नंगौ गासिबो धुनिया मस्ला आरो होदों नंगौ दां नोंबो मावदों मा आरो जानो थावबो होदों नंगौ गासिबो गायदों नोंसोरो बबे गामिनि बे हादोदिरि होनना बुङो बेखौ ấy mà cái lan trên đây này ô mà câu cũng lấy cả dari dia Kolumba गोथाव जादों जोङो गोथाव माबायदि जाखो नोंलाय ना जादों आरो ना जाना खिबाय गोथाव नांदो सालाद जाब्ला सालु जायोनो नंगौ सालाद जाब्ला सालु जायोनो ए नंगौ थावबाबो सालाद जादों नंगौ ayo ibu deh ya nggak pernah deh karena pituran dia masih masih pituran dia masih pitur dia enggak bangun enggak Jangan heup itu ku jangan kecil lah. Jangan lah. Kalau ya, kecil kecil lah. Jangan lah. Deh, jangan. Demi jam ni. Deh, jalan. Coba. Apa lu? Tali. Gini macam tu. Tali mana hau cing? Kalah kena heu nenggera ya. Oh, karena. Mamau dong. Mamau nang haba. Oh. Dali ni haba. Nunggu. Kalau betul ke kecil lebih. Oh, deh. Oh, Masang. Angkat merah tu tahu Dali. Special. ngunduh kami yang Oh, Eloram. là vậy đã. Mà biết không ra chúng ta hay người ra trước. Gila hala. Hala. Biết không ta hala mà thôi này. Kan ahe. Sudah. Kemahai oleh. Papa danger mah tuh. Minazar, papare. Minazar. Betul Minazar. Oh, betul ni Minazar. Betul Minazar. Mam punya kok. Beku sungna mak bungo. Oh, nang makaman ni mau dah. Betul hai no dong. Oh, nunggu naik rak. Naik lah. Oh, naik. Kayak mah pernah jawab apa naik nang kena. Naik. Aduh, ayo lagi tu. Oh, wah, ni danger. Oh, ni second malik dia hau cing. Betul kalau danger. Ring kam lai. Oh, deh. Naik. Ni bah, para betul danger mah tuh. Danger. Oh, jangan bro. Mabian na. Biar mama row. Mani. Biar apa ni? Tu ni apa ni? Biar. Nungare, mahan pela punai. Biar. Adam Japani Bram. Orang Cina masih boleh. Orang Cina mah. Orang ni nama. Ini asam ni. Oh, nunggu. Kini makan. Oh, leh, kecil beda. Belen umai. Beda. Wah, ma bap itu biar. Biar. Ni. Dau. Berat ke thau mah tu. Adam. Biar mani makam ini apa ya? Biar haju jeli. Seni apa? Betul ni.
बिथाङा नों मा खामानि मावदों बेयाव आं बेयाव बे ओंखामनि संनाय खुरनाय नायबाय थादों बेदरफोरा सोर संनाय बेफोरखौ जोंनि रायजोआनो संजोबदों गासिबो औ थिनफा माफा मावजोबदों आरो रावबो ओरैनो जवाखै नोंनि न'आ माहा आंनि न'आ बे गार' बस्तियाव आरो बेयाव बेयाव आलासि हिसाबै लिंहरबायना आंखौ नंगौ बेयाव फैनो गोनां जाबाय आङो नंगौ दे आं बे संनाय खुरनायनि टेरेक्टर रे नंगौ औ दालाय सोर बांसिन मोजां सङो बेयाव गासिबो मोजांखौ संनो रोंजोबदों नंगौ औ दा आरो बैसो बुंबाय बांसिन मोजां नो रे बेहा मेगन नुवा ससमाया लादोंना बे मेगन नुवा बेखायनो बेखौ बोराय हिसाबै पेन्सनाव दोनबाय नंगौ ना नंगौ बोरायबाय नंगौ दाउ बापारे दाउफोराबो देन्जार नै आरो बेलाय ना बा आरो बियो बेखौ अमा फाजा ओंखामाबो बे ओंखामालाय सरकारि ना लकेल बियो न'नि सरकारि ना लकेल लकेल औ प्रधान होदों माथो प्रधाना मा मावदों नै बा दालिफ्राबो देन्जार माथो र' बा बर'नि संनाय दालिफोर बर'नि संनाय नै बर'नि संनाया बर'नि संनाय दालिया नै बर'नि संनाय दालि खामानि मावग्राफोरा नै बर'नि हाबानि खामानि मावग्रा औ बेहाय मा जागौ बेला जाबाय थायो नंगौ जानो दान जायो बेनिखायनो उदैया देन्जार जादों आरो एसे मा होनदों जोंनि बर'नि हाबायाव अमा दाउ ना अनेक बायदिसिना थायो आरो बेलेग बेलेग जाथिफोरनियाव बोरमा आरो मा थायो सोरबा जातिफोरनियाव सावथालफोरनियाव एन्जर बेदर सोरबा नेपालिफोरनियाव बोरमा बेदर आरो बर'फोरनियावबो अमा बेदर आरो आदिबासिफोरनियावलाय मा आदिबासिफोरनियाव अमासो दां ओइ बा बेलाय सावथालफोरनियावसो बोरमा आदिबासिफोरनियाव अमा जागोनदां अमायानो होयो बोरमालाय बोरमा बोरमा अमा बोरमा है माहा अमासो होयो माथो बोरमा नङा अमा अमासो होयो बेलेग बेलेग जातिफोरनियाव बेलेग बेलेग बेदर होयो सोरबा जोंनि बर'नियाव अमा आरो अनेक बायदिसिना बेलेग थायो नै आरो नै बे मा दाउनि आथिं नै बापारे दाउनि आथिङा दाउनि रांलानि दाउआ बेसेबां कुइन्टेल जाखो बेसेसो दोनोसै रानथुनिफोर दोनो आरो नों दोनदों माथो नङा आं नङा बियो दाउलानि गामब्रा नंगौ दाउलानि गामब्रा मिथिबाय खै बोसोर जाखो सोंलाय बे दाउ गामब्रा मावनाया अमाया गासै खय कुइन्टेल जाखो 5 कुइन्टेल दै लोंनायमोन दैया माबा फिलिपाटार हायबाय नै जाबायना अके ना दे मोजां आरो दाउफोरालाय खय कुइन्टेल जाखो दाउफोरा दाउआबो 1 कुइन्टेल अमाया पास आरो नाफोरालाय नाया 50 केजिसो संदों सोरबा अमा जाया दाउ सोरबा दाउ जाया अमा आरो सोरबा दाउ जाया सोरबा दाउ जाया ना आरो बेबायदि आरो बेलेग बेलेग आरो सोरबा अमा जानो बायो दाउखौ जागोन आरो सोरबा दाउ जानो बायो अमा जागोन सोरबा दाउ आरो अमा जानो बायो नाखौ जागोन आरो बिदि बेलेग बेलेग थानांगौ आरो नङाबा बे अमा आन्था संबोला सोरबाफोरा बोराबगोन आंहा दाउ मोनजायाखै आंहा मोनबाय ना बिदि मोनगोन आरो बेनिखायनो अमा दाउ ना गासैखौबो होनांगौ माइरङा 6 कुइन्टेल मोनगासिनो खय कुइन्टेलमोन 6 कुइन्टेल बाप फार्स्टनिफ्राय लास्टआवलागि आरो आग्लायगोनसो नामाब्लाय आग्लायबाथो आरो अमानो नांगोन मियाबो संबायना नंगौ अमाफोराबो दंबावोसो नै आरो मासे गोथां गैला गोथां माब्रै बापारे बर'नि बियाना अमा बिबु आरो अमा मेजेम बिबु आरो नै मेजेमफोराबो मोदोम मेजेम नैबे जाबाय आथिं खर' बे मा सपारि होनना बुङो सपारि मा बे बेदर मोजांसि बियो आरो अमाखौ नायबावनोसै अमाखौ नायनोसै खैथा दङ अमाया
थ' अमायालाय बबेयाव बेयो अमा थावनाय आरो अमायालाय खैथा दंबावो नायनोसै मासे मानैल'सो माथो मानैल'सो मासे बयलार दाउ गोथां गोथां नै लकेलफोर दङ नामा लकेल गैला लकेला खैथामोन ओरैनो 1 कुइन्टेल जागौमोन नंगौ सोरबा बयलार जाया सोरबा लकेल जाया आरो सोरबा बयलार बेलेग बेलेग फोरानो नै नोंलाय बेसेबां जाखो Apa sahabat itu? Bisa tadi kita menang ni. Puja naik ke lah, puja naik ke. dehเอาไปขลาดชิคเก้น Kemana nas? Diko. ไม่ขลาดไป Nak main tu. Berapa lagi nak? Lapi.